हेल' लोगोफोर, नोंसोरनि सायाव मोनसे गोदान भिडिअनि सायाव आपडेट लानानै फैलायबाय आङो। भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायजोबबानो जाबाय। बे फिल्म एबा भिडिअनि मुङानो जादों जाफुंगोन 2। बे फिल्माव गोबाङैनो फावखुंगुरै फाव खालामनाय नुनो मोनगोन। बे फिल्मखौ रिलिज होनाय जासिगोन जुननि 4 तारिखआव निउब' एप्सआव हगारनाय जासिगोन। सोरबाफोर नायनो गोसो जानानै दंबा जुननि 4 तारिखआव निउब' एप्सखौ प्ले स्ट'रआव डाउनल'ड खालामनानै नायहैबानो जाबाय। लोगोसे एसे फैसा होनानै नायनांगौ जायो। आरो लोगोसे सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव। आरो लोगोसे